हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ नायनो रोङा। लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गाजा गोमजा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों गोमसार बर' आरो सन्जना बर'। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रबिन सिंह आरो दयानामुति दैमारि। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि नैबे भिडिअखौ नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नायनो लानो हागोन। नैबे भिडिअनि सुरुग्राफारानो जादों मोगथां नार्जारि आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों गोमसार बर'। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों SB प्रडाक्शन। नोंथांमोना इउटुबाव थांनानै बिथांमोननि SB प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।